ma phabi ka takuk te bukuk chong chini media rone buskango chini khoroksa bukuk juk tabuk phano tipra hasteo asuk asuk hoi botom sa je orchestra ingya khaiba superstar khaingam thango joton jontor montoro are মনকে বুঝতে সিয়া দেবা জান দিল দিয়া হতো তো আমার জানবি দেঙ্গা সামনি বাকে আবনো नोंला दालासि खरांनि दिन खूब गाहामदा नों तिप्राओ आसु आसु गय आरो आइके कक साइतमनि नों तामो लाभ नायनो बनि बागै जों साना मुसुंगो दिनि जे अर कालचार जे फुनुमानि अर जे सामु फुनु मामिता डान्स नों हिम्मत दंखाय नों दिलियाव तुबै फुनुबानि नों हिम्मत दंखाय चिनि ब्रु डान्स अर फुनुमानि नों अर फुनुबायदि नों माने मानो मानिक साहा तुदे तुमनो বিপ্লব দেব তুম ন সালা রেবু ত্রিপুরানো নং আমাকে গ্রুপ খাইয়ে সিটিং ডেমনস্ট্রেশন খাইয়ে চিনি ত্রিপুরা হানি সমান খাইয়ে যে বাজেট ফাইমেনি আবব মা বাংনাই নে অকক সাফাইলে নংর ফাইতে মানো নং মাইয়া বনে বাগै जों साना मुसुंगो निजिनि संस्कृति निजिनि कालचार आरो निजिनि ट्रेडिशनल पର୍ଯ୍यন্ত যে তিনি বেঙ্গাইছো बर थांगना बहाय तलानि बरक जेमन पाताल कक बाहायना तलानि कक सौ साखानि कक साइछि मालांलिया साखा ताइ बिसिलिया जागा तो कमिटे कमिखा दासिङै दं दे पाताल फाइ दङ जों तिप्राव मालाय एनो नंबाय आसिनो हामबाय यारनो एलाइखेनो खाथुम खाजानि बिसिंतै चिनि वारियार्स रकनि आसु 3000 किलोमीटर ट्रेन कासावै फाइसा मासे खालाय फाइमानि यागलो बियानि सिमि सिङर आसु गायमानि जत्तो चिनि वारियार्स रक बर मानजाखा एवं आ वारियार्स रक मानजाबनि नरक नंनि बिसिंतै चिनि तिप्रा हास्तेनि जत्तो कोना कोना चिनि बरफ तंनाय रक नर फुनुका नरनबा हामैमार चिनि जे चबा ग्रेटर तिप्रालेण्डनि जे चबा जों साक्सेस नि मानो अरव फायै जों चिनि कक जों बुनि हा दै फादानि बरनो जों खनारि मानखा चिन कक जों साका जों जरा अर तंनाय रनबो ताइबो खराक खायै जों कक खनारि रहरि मानखा आबो चिन बागो गेलेकन हामबाय किन्तु अर कक थाइजामा सानाय चिनि केबेंनाय र केनार खुंता बनो केनार बरक तिप्रा हास्तेव आसुक आसुगै नां नुइया कक साइदं निजि तो बुमु खाया बुमु खानायनि पର୍ଯ୍यन्तसे बुमु पेप्लाया जात खायनाय दं नं निश्चय सायमांखना जे बरंनि बस्ता किसि गरफान ताकफान दंखो जे बरंनि बस्ता किसि गर दंखो ब आरो तंनि कमेन्ट्स खाय दङ जे जन्तर मन्तर थांगे अर्केस्ट्रा खालायलायो अर्केस्ट्रा बरते दम खाय दंखामो सुपारस्टार मुसारिगो अमुतिरो नां नुइया कक सावै ताबुक पर्यन्त बिनि चरित्र संशोधनियाखौ आसल ताम साइरेमान मुसुंमानि चिनि लगी दंनानि किन्तु बिनि आखल बायनो ब आनि हा आनि शासन हनै ताताल सामां बुबा ग्रानो ताताल कक सावै आंसे बुबा ग्रान तुबो आंसे हाइखायो आंसे ग्रेटर तिप्रालेण्ड फुनुको हाइरक सावै तिनि ब अ जागात लांखा बनि बागै आं जत्रोनो कयना मुसुं अमा हाय बरक नांनि कक ताखनादि बरक तिप्रा सानो सुंसानाया सुक्लुकनायसि सुंसानाय माने मोथांनाया बरक तिप्रा सानो बुथारनायसि जोंनायो ग्रेटर तिप्रालेण्ड बनायो ग्रेटर इउनिटि तामुंखा ग्रेटर इउनिटि